खुलुमका तिप्रा हास्तेनि जत ताकक बुकुक समनो तिनी आहाय तावाइसा फेसबुक लाइव फाइमानि ककबुमा अंखा बुसकां 23 तारिख अक्टोबर सिनि हास्तेवो सिविल सोसाइटिनि बुखाक्ते काइसा 24 घन्टानि बन कबक जाखा अ बन रुगै गोबांमा बरर सोंखा तामो दिमान नतयै अ बन कबक जाखा गोबांमा बर कमेन्ट खायखा तिनी आं जे फेसबुक लाइव फाइनाय नै जे फेसबुक आं जे सैरिमानि सोंखा 24 घन्टा बन खलाइले ताम मुंसेनाय गोबांमा बरकनो सोंखा बन खलायै जों चिनि मानथायरंनो माला माननो नै अमतिरगो गोबांमानो सोंखा ताबो ककबुमांखा जों जे दाबिनो तयै फाइनाय 23 तारिख अक्टोबर चबा खलायनानै गोबांमा बरकनो जोंनो साका बा कमेन्ट लगो बसैका इलिगेल माइग्रेन्ट तयै चबा मुथाक जाकै दें थांखा तांगे इलिगेल माइग्रेन्ट तयै ताबुक चबा खलायजाया अमतै गोबांमा बरकनो कमेन्ट बसंका ताबुक ककंखा चबा खलायना फना काइसा जरा नांगो वातिनि मल जरावो चबा खायना फानो गोबांमा जोंजाल आसायो वातिरक वाखाय लुकरक फायनानि थांफाय खायनानि कस्तंगो आ जरा ताई चिनि हुकबार हिनि तंगो खेतरको थांगै माइरक बरनान नांगो हुग्रको माइराना नांगो का अमरंगनोबो वानसुगै जों चबा मा नखर जों साइड कैसा वानसुमा बाय उंगिया जत फासिं नाहारिनो जों कगमा सावो चबा मा खलायो 23 तारिख अक्टोबर सिविल सोसाइटी नि बखाक्तै जों जे बन नुमानि कगबुमा अंखा अमो राजनैतिक बदलतै खायै जों जुदि आन्दोलन खायखाय गोबांमा बरक सावो राजनैतिक बदलबाय सबा खायतै कोन मुंसांलिया ताई कैसा ककबुमांखा राजनैतिक नि फातारबो गोबांमा चिनि दफा हाना हामजांनाय चिनि लुकुरक दंगो बरकनोबो जों खबनान नांगौ बरकबो तिप्रासा बरकबो हाना हामजांनाय बरकनोबो तै दुलानि नांगौ बरकबो चबा नखाना मुसुम जागौ आबुनि बागैनो जों सिविल सोसाइटी न तयैबो जों उराम चबा मा नखर थानाय 7 तारिख जुलाई 2025 आगरतलावो जों इलिगेल माइग्रेन्ट तयै काइसा कतरमा रैली खलायखा बांलादेशी पोस्ट बैक बांलादेशी गो बैक हिनै आनी साइमामा मते अमनो कतरमा आगरतला शहर पयला बांलादेशी गो बैक बांलादेशी पोस्ट बैक हिनै रैली कतरमा खलायमानि सिविल सोसाइटी नि बखाक्तै 23 तारिख अक्टोबर जे मानथायरनो तयै जों चबा नखरनानि थांतंगो अमरकनि बिसिंगो तंगो पुइले 1 नम्बरनो इलिगेल माइग्रेन्ट रंनो नायतुगु तिख्लायनानि जारा बांलादेशनि फायनाय चिनि हाव सेगै तंफायनाय चिनि मानथायनो सेगै तंफायनाय बरकनो नायतुग तिख्लायनानि गोबांमा बरकनि क्वेश्चन जे 2024 ने 31 डिसेम्बर जरासे केंद्र सरकार साखलाय दिखा बांलादेशनि जे बरक फायनाय बरक चिनि हाव तंमाननाय नागरिक तंमाननाय हिनै अब नोटिफिकेशन आनि मकल बकलायखा चिनि हास्तेनि जत्त रोंकरों ताई लुकुरंनि मकल बकलायखा ककंखा मसे तिनी सीएन कार्यकरिमानि यागुलो तिनी से खरब बसक इलिगेल माइग्रेन्ट जारा त्रिपुरा हापैनाय बा 12 वर्ष हापैनाय खरब बसकले ऑनलाइन ते एप्लाई खलायखा विधानसभा क्वेश्चन दिजाखा आं निजे क्वेश्चन दिखा ताई चिनि कांग्रेस नि अजामा सुदीप्राय बर्मन बो क्वेश्चन दिखा चिनि जॉइंटली क्वेश्चन रिमानि यागुलो त्रिपुरानि चीफ मिनिस्टर ब्रह्मगनां मानिक साहा जी बोसाका ताबसक जरा सीए त्रिपुरा लागुमानि परेवो खरक चापानो
एप्लाई खायाखै होननाय ताबुक जे त्रिपुराओ 2024 ने 31 डिसेम्बर पर्यंत যেমন যে ফলক যাং মানে 2014 নি 31 ডিসেম্বর নে হইতে 2024 নি তাই 10 বছর যে ফলক যাং মানে যাগুলো মো তাবুক অফ ফেসবুক লাইভ খাই তম জরা খরক চাপানো কেবো সিটিজেনশিপ মানাनि बागै অনলাইন টিখাই সেনি রাইদাতৈ এপ্লাই খাইনাই করিখো তাবুক ককংখা চিনি হাস্তেনি সরকার স্পেশালি হোম ডিপার্টমেন্ট যে তৈ তংনাই केंद्रनि निर्देशना रिमानि यागुलोब तालसानि जरा खाई रिमानि यागुलोब एवं तालसानि परेब ताबसक जरा तांगै याप्रि काराक रमजागिया गोबांमा बरक नि प्रश्न बुनि हाव दिल्लीओ गुजरात महाराष्ट्र दिल्लीओ आसाम काराक याप्रि रमजागै तंगु त्रिपुराओ खाय तांगै याप्रि रमजागिया नरक बेबासा आनबो असंमुं के कगंखा ताकुरक बुकुरक चिनी जे नाहारमु इलिगेल माइग्रेंट नतयै चिनी जे चबा अ चबा जों मोथागरियाखौ ताबु कगंखा अ जे इलिगेल माइग्रेंट नक्ता चिनी हावा हाब तंफाय माने अब ताबु बरक इलिगेल कारण बरक अरक खगै तंफाय माने सीए राइदातै जुदि बर एप्लाई खाइनानै थांका आंखाय प्रथमनो नरक आ सीए नि जे फर्म फिल अप खाइनानै नरक ऑनलाइन टिके एप्लाई खाइनादि फर्म न काइसे 1 by 1 नरक नायथाने काइसा जागा ऑप्शन तंगो आ जागा बांग्लादेश नि कोनो डॉक्यूमेंट्स ब साबमिट मा खाइनाय आरो भोटार तालिकाओ आइनि कोनो भोटार आईडी कार्ड तंखाकाय पासपोर्ट तंखा आंखाय अथवा आरो कारेन्ट बिल लिमाने तंखाय अथवा बिन खेतनि कावला तंखाकाय आरो ब साबमिट मा खालायो आबुनि बागै गोबांमा चिनी त्रिपुरा हाव बांग्लादेशनि बररक हाबै तंफायमानि बर एप्लाई खायरागिया एप्लाई खायमानि लगे लगेनो बरक जत्तनो बर एप्लाई खायमानि लगे लगेनो बरक जत्तनो बांग्लादेशी हिसाबै शिकार खायमा नामा निकलायो हेकैनो बरक बांग्लादेशी शिकार खायमानि लगे लगेनो बरनो डिटेंशन कैंप मातलांनाय गवर्नमेंट कारण इलिगेल माइग्रेंट हिनको सिमानि यागुलो बरक उनकोबो कोनो फातारो तंगै माया गवर्नमेंट बरंनो लगे लगेनो डिटेंशन कैंप मातलांगो काय आबुनि बागैनो जे ताबुक त्रिपुरा हावा गोबांमा लाख लाख जे बांग्लादेशनि बररो हुइजागै तंफायनाय अरो जे फेक डॉक्यूमेंट सबमिट खालायै जे भोटार आईडी कार्ड रेशन कार्ड तारपरे खायनिनि आधार कार्ड अमर जे तिखाय तंमानि मोर बेबाक न बरक अब इलिगेलि बाबे तिखायखा बं अब फेक डॉक्यूमेंट आबुनि बागैनो बर किरुइ तंगो जे अर सिएतै सिटिजनशिप नाहानानि किन्तु चिनि ककंखा ब 2024 ने 31 डिसेम्बर फनंथन नों बिनि कागज पत्र वेरिफिकेशन खायदि ब जुदि भारतनि नागरिक मानान मुसुंगुइ तंखा गेकाय ब एप्लाई खायतो किन्तु एप्लाई बो खाया और हुइजागुइ तंनाय चिनि मानथेबो सेगै तंनाय चिनि हाबो सेगै तंनाय अमुमुइ माया मो भारतबर्षबो मते आइन चालुं माया किन्तु ककंखा त्रिपुरा राज्यबो भारतबर्षनि आइन ताबो गेकाय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे त्रिपुरा राज्यआव जे हाजार हाजार लाख लाख जे बांग्लादेशी बर्डर ताबो इलिगेलि जे हाबै तंमानि अमो दातिनो बरंनो नायथुक तिख्लायना नथन अथवा जे बांग्लादेशनि बररक ताबुसिन हाव तंगो बरक रायदातै खाय सेनि रायदातै खाय सिटिजनशिपनि बागै बरक एप्लाई खायना नथन एप्लाई खायरंनो बरनो दातिनो रमना नथन अ दाबिनो तैनो 23 तारिख अक्टोबर जों बन्दा गखा गभर्नमेन्टनो प्रेसारिनानि बागै गभर्नमेन्टनो जों मकल कायनानि बागै चिनि अ बन जों कल खायका कारण सरकार सिरिं सिरिं खाय तंखाकाय बंनि खुनजुआ कलाय बरन खुनजुआ हाबिया बंनि मकल कलाया आबोन बागैनो 23 तारिख चिनि 10 चिनि जे दाबिनि पुइलांखा जे केंद्र सरकार जे दिग निर्देशना रिमानि त्रिपुराओ जे बेनि बागै बरक हापाय माने बरनो नायथुक तिख्लायना बागै जों साका चिनि ता कैसा सेकेंड डिमांड निकाय प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट बा जेलाव कैसा काय डिटेंशन कैंप चालू खालायनानै
tamni bagay hingkai oro ok kisa angno rongno khursai sawana jeng illegal migrant ni choba khalai tongmani mo sudu jeng simi civil society simia chini bubagara kabang ma jorawano illegal migrant no tei kok saka illegal migrant no tirpra haste ni rohana ni kok saka tabu titi edisiwo tirpra mothabai khajak government choli huitong onek koglam onek salaimani ulowo titi edisi government thanai 20 तारीख सेप्टेम्बर 2025 साल मारिवो काइसा नोटिफिकेशन जारी खालायखा ओ नोटिफिकेशन जारी तयै जों बुसकांनि सालो तिति एडिसि एलाकाओ जारा तंनाय इलिगेलि बेनि बाबे जारा हाबै तंफायनाय बरंनो नायथुक तिख्लायना बागै जों नोटिस जारी खायनाय दातिनो सम्भवत जों नभेम्बर तालनि सिमि o notice rinani yapri karak romnai फाइनाय 27 तारिख बुबाग्रा नि तैफांबाय चिनि काइसा तिति एडिसिनि एलाकानि जे कमिटि खाजाखा इलिगेल माइग्रेंट इशुनो तयै आबोनि काइसा मिटिंनि परेवनो जों याप्रि रमनाय चिनि तिति एडिसि गभर्नमेंट जे बांग्लादेशनि बररक चिनि एडिसि एलाका बबो जागा हाबै तंफायका बरंनो ना नाय बुताल लिस्ट नातुक नाय कामिओ थांगै प्रशासन नि बखाक्तै बरंनो नोटिस रिजांनाय का अ नोटिस जारी खालायजाखाय कम नोटिस अमंखाय को नोटिस जारी खालायजाखा अ नोटिस गोबां मानसिनि प्रत्येकटा जुनाल लन कमिटि तंगो आ कमिटि रग जों नोटिस सिमामेन परे साब जुनाल हियारिं मुंनाय नोटिस सिमानि परे बरनो जों डेट साइरिनाय मोसिक तारिख निनि हियारिं मुंनाय हनै गाय ताबो ककंखा हियारिं गो तामो सोंजांनाय हनै गोबांमा बरक बसंगु हियारिं गो तंनाय जे बनो जों साजांनाय जे निनि डकुमेंट जतन तुबि फाइबेदि ताई 1971 नि 25 मार्च नि आगे जारा त्रिपुराओ हापैना विशेष करा चिनि एडिसि एलाकाओ जारा हापैनाय बरंना डकुमेंट्स न मातनिनाय अ डकुमेंट्स न जों आबो आम जगुइ नायजांनाय आबो चिनि हियारिं नि बिसिंतै जे बरंने 71 नागेनि बिनि बुफाने बुसुनि कोनो डकुमेंट फनगैमाया बिनि फाइल आलादा खायजांनाय एवं जारा फुनुक माननाय बिनि फाइल आलादा खालायजांनाय ओंखाय आबुनि बागैनो जे जों ओ जे आइडेंटिफाई उमानि परेखायनो जों आबुनो डीएम नि थाने रजानाय एसपी नि थाने रनाय चिनि एडिसि एलाकाओ इलिगेल माइग्रेंट हाबै तंफायमानि म जों फाउन खायमाका बरनो नायतुगुइ मानखाय हनै रजानाय ओंखाय बरनो नायतुगुइ मामान परेखाय जों या प्रिरमनो बागै जों खायजांनाय साजांनाय जोंनि अफिस नि गने टिटि एडिसि गभर्नमेंट बखाखै जों साजाय आबुनि बागैनो ओ जे इलिगेल माइग्रेंट नंनो तनिना बागैनो डिटेंशन कैम्प नांगौ जेता आसामो 9 जना एप्लाई खायमानि बिसिंगो 3 जना सिटिजेनशिप मांखा किन्तु तै बाकी 6 जना जारा एप्लाई खाने बरक माया बरक ताबुक डिटेंशन कैम्प तंगो आबा आसामनि चीफ मिनिस्टर बो साका अकंना आगिबो आं साका ओंखा आबुनि बागैनो जों चिनि सेकेंड दाबिंखा जे प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट प्रत्येकटा जिल्ला वो कायसाका डिटेंशन कैम्प खालायनानि 3 नम्बर चिनि दाबिंखाय स्पेशल टास्क फोर्स गठन खालायनानि आबुक आरो वेस्ट डिस्ट्रिक्ट स्पेशल टास्क फोर्स गठन खालायजाखा तामनि बागै इलिगेल माइग्रेंट नंनो किन्तु जों आरो नुखा जे आरो सुदु डिफरेंट पुलिस न सिमसे आरो तुयै इनको नि स्पेशल टास्क फोर्स गठन खायजागो चिनि कक उनखा बीएसएफ इंगाखाय आबुनि बागैनो आं सानानि नायो जे ओ आसाम राइफल बीएसएफ नबो स्पेशल टास्क फोर्स अंतर्भुक्त खायनांथ बरनबो दावै स्पेशल टास्क फोर्स गठन खायतांथ अबो बाय फान कराकनाय कारण त्रिपुरानि पुलिस तारो ताबुक जारा तंनाय बर अनेकेनो बांग्लादेशनि फाइ अरो खगै फेक डकुमेंट तिख्लाय चाकरि ना हानायबो तंगुइ मानो काय आबुनि बागैनो जों नायो जे गाहाम काय नायथुगै तिख्लायनाय गेकाय बीएसएफ तै आसाम राइफल जवान नांनाय अफिसार नांनाय ओ स्पेशल टास्क फोर्स अबनो चिनि दाबि तंगो अ दाबिनो तैनो जों बसकांनि 23 तारिखो चिनि बन कबखा तै कायसांखा बेनि विदेशी अनुप्रवेश ताबुक जे हाबतंमानि अमनो मोथांनानि बागै जों इनार लाइन पारमिट नि दाबि खालायका अ इनार लाइन पारमिट उनखा 1993 सन
एटीटेब ललिदेव बर्मा ग्रुप बाय स्टेट गवर्नमेंट नि जे चुक्तिखा आरो इनार लाइन पार्मिट कक सैजाक दङ स्राय स्राय खालायो राज्य सरकार केंद्र सरकार आबुनि प्रस्ताव रहकाय नै त्रिपुरानि विधानसभा आं क्वेश्चन नि माने अब दिसे लावंखा सोंनानै कोनो सुजुग मालिया आइपानो जों आबनो ओ जे चुक्तिनि अनुसारे जों दाबि तिसाका केंद्र सरकारनो बां चिठी सैखा होम मिनिस्टारनो चिठी सैखा जे त्रिपुरा इनार लाइन पार्मिट चालु खायनानै उन्थु हिनै एकाय चिनि दाबिवो ओ इनार लाइन पार्मिट त्रिपुरावो बांलादेशनि बरक हापायमानो मथागनानि बागै चालु खायनानि बागै जों दाबि तिसाका इनार लाइन पार्मिट चालु खायके तामो चिनि लापुंनाय अब शुद्ध त्रिपुरासानि नंगानो आबुनि कगया हामारि फायना आबुनि कगया गवर्नमेंटनि टैक्स बो माननाय जे कोनो बरक फायका हिंकाकाय बो जागा फायनाय बो जागा तंनाय आबो कायसा बो रेजिस्टार मा खायनाय एवं जे जागा तंग बो कतदिन तंनाय आबो रेजिस्टार खामा खायनाय नखर थांगाकाय बतावायसा ओकनो साविमा थांनाय अफिसर बो जानगैमा थांनाय जे लामातै फायो आ लामातै थांगाकाय बो जानगैमा थांनाय ता हिंकाकाय आबो दिल्ली न कायसा त्रिपुरा बोसे बरक हापका बोसे नखरका आबुनि कायसा हिसाब उंगै तंगो हिंकाकाय आबुनि बागैनो त्रिपुरावो इनार लाइन पार्मिट किसुदिन आगे आं मणिपुराव बुबागारा बाय थांका थांमानि यागोलो जोंथ' इलेक्टेड मेम्बार एमएलए नि बागै सिनि इनार लाइन पार्मिट नांगिया किन्तु जारा गवर्नमेंट नि कोनो सार्भिस खाया बा इलेक्टेड मेम्बर या बनका इलेक्ट बरक इंकाकाय इनार लाइन पार्मिट नांगौ गे बरक पार्मिट नानो थाखाय 20 टाका रां जमा मारियो जमा रिखाका अब गवर्नमेंट नि रेभिनिउ ओ थांपायो एवं बो जागा तंगैनाय साल बोसोर तंगैनाय बो तामनि बागै फायका आबो रेकर्ड तंग थांगौ गे आबुनि बागैनो सिनि डिमान्ड हिंकाकाय जे त्रिपुरावो इनार लाइन पार्मिट दाति दाति चालु खायनानि बागै ओ दाबिवो जों नारक जाखा दा कायसा कखंखाय जे नरक जतन साइमानो जे त्रिपुरा मथाबाय जे सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट नि त्रिपाक्षिक कायसा चुक्ति माने आरो लैंड राइट्स नि कक साजाक दङ पलिटिकल राइट्स नि कक साजाक दङ चिनि कल्चरल डेभलपमेंट नि कक साजाक दङ चिनि लैंग्वेज डेभलपमेंट नि कक साजाक गोबां मा साइट दं गाय ताबुक जों कखंखा अचुक्ति खायमाने तिनिफ्राय 18 मास काय थांका जों अनेक बार केंद्र सरकारनो थाङै जानखा लास्ट जों होम मिनिस्टार मालायका बुबाग्रा सहकाय बरक सावक तिनिया खाना जों खायनाय नाय दङ अमते खायनाय अरबा जों चीफ मिनिस्टार बाय मालायका अमनतयै गोबां मा इसुनतयै जों मालायका तिनिया खाना हेनि दङ कि आबुनि बागैनो जों ताबु जे नायो जे चबानि बिसिंतै जों कायसा प्रेसारिनानि बागै अमनो जों नायो जेतु गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट एवं स्टेट गवर्नमेंट कक रिखा जे जों नंनि अधिकार नंनि मान थाइनो जों गसि नाहाका अमनो रिनाय हनै का जों ताबु सानो जेनि मान थाइनो रिदि हनै गोबां मा बरक सावो नंनि त्रिपाक्षी एकता मुंखा बेंग कमायदा थांगा पगुइदा थांगा न अनेक बरक संगु जोंबो काफ्रायनो दङ बुबागारा चिरा खगन दङ मुक्ति खिखलाय साइनो दङ सबा नखरि दंब्ले नुंनाब्ले नर हिंकाकाय ताबुक जारा चुक्ति खायनाय त्रिपुरा मथाबाय जारा चुक्ति खायनाय बरक सिरिना नायाब्ले का आबुनि बागैतो जों आंदोलन खायतं आबुनि बागैतो जों तिनि 23 तारिखो सिभिल सोसाइटि नि बखाखदैबो जों तिनि बन कल खायकाब्ले आंदोलनो नखर काब्ले हिंकाकाय बाक्सा बाक्सा बरक नो बिको नंनि त्रिपाक्षी एक चुक्ति माने बिको नंनि नो कम्प्रोमाइज रक गोबां मा बरक गोबां मा दरने अंको खायो बुबागारानो हेनो थकाय हेनो गोबां मा बरक अंको खायो का आं सानानै नायो जों किसिनि मान थाइनो मान तै दे जों नाया उं तंबा जों सानै तंगो चिरो खगन तंगो बुबागारान लगी जों जत त्रिपुरा सारनो चिरो खग तंब्ले किसु बरक नै बादे के जोंले बर चिनि मान थाइनो तारिदि ताबु कार्यकरि ता खायदि हिन तंखाबा जोंबो नाय तंब्ले रिदि चिन अधिकार न रिसरियां काय जों खाय ताम खायना आबुनि बागै त तिनि सबा आबुनि बागै त जों तिनि लामा नखरनो नां तंगो गा आनि कखंखा जों वान सुगुइ कक सानानै नांगौ मादा मान माने 18 मास जों चेष्टा खाय तंगो गवर्नमेंट नि उनको बाय जों अनेक अफिसार बाय जों मालायका होम मिनिस्टार मालायका चीफ मिनिस्टार मालायका चिनि त्रिपुरा सारंनि हामकारायनि बागै मान थाइनि बागै चिनि सुक्ति न कार्यकरि खालाय दिने तिनि खालाया तिनि सेंट्रल गवर्नमेंट नोटिफिकेशन 1 मास नि रुइ इलीगल माइग्रेंट नाथि खालायसे कार्यकरि खायजाया सब चिरा खकाबा
bo party sira khokka buba garano karei tipra motha karei civil society karei sabo sira khokka kebo to sira khokya buba garan sira khokka na bole kebangma tipra rajnitik dol tongo kebo khorang tisaka kebo khorang tisanai karei tangi tisaya karon jatiyo rajnitik dol tongnai je netaro boro khorang tisai meya tisanane bong odikar karei bongni phan karei bor tipra sarani kok saragya tipra sani manthani kok no saragya borok nijini manifesto bo je kok rimani aboni implement khaidi hne porjonto borok saragya jodi borok sarak kakai 125 amendment bill pass khlaye tripura wo titi edisio borok khomata rimang kham maya borabo kok saragya tini borok 125 amendment bill pass khaye edisin jago khomata ren je kok samani tini 7 বছর lai thangka tini 8 বছর kaitong tangi tini chok tin tang kaisa kok saragya jeng bisi election khalainani bage 2016 ni pore bisi election nungya high court case thaika high court order rikha supreme court last bubagara thangka supreme court jeng case ma khaika bisi election ni bage ekta elected body tipra rajyo edise lakawo korei jeng sanka khaidi nini general elakawo panchayat nirbachan ngo municipality council election ngo বিধান সভা ni vacancy to election ngo কিন্তু তিনি তৃতি এডিসিও কাই নিনি বিসি ইলেকশন নংয়া দুইটা ভ্যাকেন্সি কাউন্সিল ni aro election nungya khlai jagya kun elected body kri tangai khlai jagya okok se singna nango okok se sing sanani nango tangai khairai ga borok tamni bagai tiprasani hamkrai judi nang nai tongkhakai tiprasana judi hamjagai tongkhangya kai ya je bisi election khlai di nei 125 amendment bill pass khlaiye ingo tiprasana jago khomata rini sarigya kabangma borok sabo buba garan tentayo tini nukhana noro borok ni chehara no borok saragla kono dino sarigya borok tiprasana tuyei tomsa sikire ungei tiprasarang no tamsana nono muti dabi riwane khateng riwane u agi sipem ni hai nono pun riwane wag riwane omo simi sai tiprasana bandewoi tiprasarang no thokayei tiprasana hasek nani tiprasana odikar no chek nani omo simi se borok chaito goitongo tiprasarang no tuyei thunggei borno tomsa sikari slamoi abok khayei sin tipra hano tini thui thopsa khiklayei choba khlayawoi hano segei nakha chini manthena segei nakha chini political rights chini administration rights bebak no segei na becha wansugui na dik takok bukuro jeng bo jagao tongtabu kai ota kaisa chini ngongkha dabingkha je 6 নম্বর chini dabingkha kok borok basana roman script bai chalu khainani abono gusona khaidi hne tangai o dabi tinin simi amoti sin সংবিধানের অধিকার tangi singno rijagya tini miju basa jodi roman script bai suiman ungkai tini jodi khaisia jointer suiman ungkai tin nagarok jodi roman script bai suiman ungkai chini basa kai tangi suimaya onek borok sabo abo bharatni ungko ya script ya hne bharatni script ya kai tini ladago baike roman script bai ladakni basano sinan bagai rashtrapati notice jari khlaikya et schedule no badigrade et schedule orongana কিন্তু ত্রিপুরা গভর্নমেন্ট তো অরনি কক বরং সিনানি বাগাই রোমান স্ক্রিপ্ট বাই সুইতু হনে নোটিস জারি খাইদি মামলে ত্রিপুরা গভর্নমেন্ট টাঙ্গি খাইয়া অম সিপিএম যেরকম কংগ্রেস এরকম ভাবুক নেই যে সরকার তো নাই বরব সেম ন চিনি ত্রিপুরাসানি কোন মানথাই বড় রিনানি মুসুমিয়া চিনি সংবিধান অধিকার বড় নুতান বড় খাকলা বিয়গজাগো বড় খাকলা বড় ইয়গজাগো chini borok lekha kerungton abo borok naya othoso borok sao sobka bikas hne bor sobka bikas ingkai tangai tini roman script tini tangai tiprasarang kok borok sinan khetro nang notification jari khai saklai meya aboni bagina ang sanai je roman script no state government datino notification khlaiei chini kok borok no sinani bagai chini odikar no rina ningthon abono tuyei chini choba obosum khlai tong ebong khlai thanai tai kaisa kokungkha chini tipra sarongni st certificate na woi
गोबां मा borok tabuk chakri khlai tongo koyekta jeta an thani toth্য mamnatei ang chithi bo sika aboni protibad bo khlaika কিন্তু 300 পর্যন্ত কোনো অ্যাকশন না হার জায়গা এসটি ফেক এসটি সার্টিফিকেট বাই প্রমোশন মানি তঙ্গো ফরেস্ট ডিপার্টমেন্ট খরকসা প্রমোশন মান মানি aboni বিরুদ্ধে স্থিতি শিকা 300 পর্যন্ত কোনো অ্যাকশন না হার জায়গা তাম সানাই তাকুর কিছু অ্যাকশন খালাই জায়গা যত কিছু ন जों কাসো জাগাই তঙ্গো যত কিছু ন जों सेफले जागै तंगो जिनि मानथाइनो बुसेगै साइ तंफानो खरांथि सापानो आबानो कोनोंको कार्यकरि खालाइमाया कारण जों तिनि मेजरिटी तंमा माइनरिटी थांका जिनि थानि तिनि पलिटिकल पावर करै एडमिनिस्ट्रेशन पावर करिखा आबोनि बागै जिनि कगनो केबो खानानानै नाया का आबोनि बागैनो जों सभा सुदु जों इनकलाब जिन्दाबाद बा लामाव सिमिया तिनि जों हरतालमा फाइका गोबां borok साव 24 घन्टा ताम खायनानि 100 घन्टा रेडी जेम दाबि माया सारिदि ताको सभा आमतिखाय उन्या जों मानसुंना नांनाय तेरेखाय चिनि सभानि हमसां जों सोंग्रि नतंगो जों बोथारिया जरा जरावो चिनि जोंजार चिनि बररंनि जोंजार न नाहारिबो जों सभाव किसासा लेना वइमा तं तामने केकाय चिनि लोकरकबो तो बिग्रा मानसि हुगो थाना नांगो खेतो माइ बना नांगो watei pamtei aborno wansugino जों uram kisa bothagei matong ke aboni bagino जों sobawo chini dobahni tiprasani manthani sobawo जों kuno dino lena yako जों zatino homsangno tuye singri toniko abo kisa uram kisa chalei thanglayo kintu homsangle singri no tongko aboni bagino phaine 23 तारिख अक्टोबर chini 24 घन्टा ni je bono सारा त्रिपुराओ जत्तनो आं कबगनाय जे फाइदि जे चिनि अबन्न जों जत्तनो राजनैतिक न जों पगलायै जों राजनैतिक बै न थकक जागै जों जत्तनो कमर थांका जों राजनैतिक बेनार फायावै जों सिभिल सोसाइटिनि माध्यमे कथालायै थानसा उंलायै चिनि मानथायनि बागै जों नखलायानो एबं बोसकांनि सालो तेबो जों कतमा सभाव जों नखनाय गाइचिनि जे 7 नम्बर दाबी जे एसटी एससी रंनि जे फेक जे चाकरी नाहारि तंमानि डकुमेन्ट्स बाय अबनो तातारि बातिल खायना नंथो अ दाबीबो जों नारखा ताय कायसा कखंखा जों अलो गोबां मा चिनि सिभिल सोसाइटिनि बरक बाय जों कक सालायका गोबां मा बरक जों मालायका जे चिनि थानाय 2024 नि सेप्टेम्बरनि 4 तारिखआव दिल्लीआव चिनि सिलाइबाय सभा खालायनाय एनएलएफटी एवं एटीटीएफ बाय जे त्रिपाक्षिक चुक्ति मानि आरो लैंड राइट्स नि कक दंगो पॉलिटिकल राइट्स नि कक सजाक दंगो एके अ चुक्तिबो तिनि इमप्लिमेंट खायजायगा उंटंखा ओ चिनि त्रिपुरा मथाबाय त्रिपाक्षिक जे एकर्डिं मानि अमति हायखाने एकर्डिं जायगा एके ओ ताखुक संरबो जारा सिलाय याखरै सभा नि नखरि फायनाय सिलायनि सभा नि नखरि फायनाय ओ ताखुक संबो सभा नखनानि मुसुंगो बरबो इमप्लिमेंट बुंनि मानथायनो